बोरै नों मोनसे ट्राइबेल नङि जाथिखौ ट्राइबेल ग्रुपआव सोनानै बोरै सार्टिफिकेट होनो हायो स्ट्रं भाबै माने रायो बिसोरखौ माने सखौ सौथिसि अब्ला WBTC लगे लगे उइद्र खालामदों बिनि थाखाय गुवा खरआव एफिडेभिट होदों आरो खरआव एफिडेभिट होनायाव बियो सरनायाव ट्राइबेल नङा होननानै बे बुंखादों सरनायाव गोलैयो ओंखायनो बिसोरनि सार्टिफिकेटआ गासिबो इनभेलिड राजनितिया जेबो नङा जाथिया देरसिन आं गिबियावनो गासिबो जोंनि मिडिया पार्सनफोरखौ गोसो गोरबोजों बरायबाय आरो लोगोसे गासिबो रायजो राजाफोरखौ आङो खुलुमनाय बावहरनाय जाबाय प्रेसिडेन्टखौ जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै होनाय जादों आंनि लोगो जोंनि क'क्राझार डाइटनि रिटायार्ड प्रिन्सिपाल बिरेन्द्र कुमार बसुमतारी बिथां आरो लोगोसे आंनि दादा भुमिधर दैमारि बिथाङा माबायाव मावोमोन BRPL आव बिथाङाबो रिटायार जाबाय दा दिनै जोबोद मोजां खबर रायजोफोर जे नबसरनिया नमिनेसन साबमिट खालामबावदोंमोन नैबे नाम्बार 1 क'क्राझार ST लकसभा समस्टिनिफ्राय बिजाथि हिसाबै दा बियो एबार माने बर' कसार हिसाबै बे नमिनेसनखौ होआखैमोन बे राभा होननानैसो गावनि कास्ट सार्टिफिकेटखौ लानानै नमिनेसनखौ होनाय जादोंमोन दा बे बर' कसार हिसाबैथ' बे मोनखाला जों आगोलनिफ्राय बुंखादों बेनि जायनाखि बर' कसारि होननानै सिनायथि लानानै सार्टिफिकेट लानाय कास्ट सार्टिफिकेट बे केन्सेल जाबाय बेजों बे कन्टेस्ट खालामनो हाया बेखौबो जेराव बाहायनो हालिया बेखौ अनारेबल माने हाइकर्टआनो माने मोनसे बिसारनि गेजेरजों दाननो होखानाय जादों आरो बेखौ आसाम सरकारनिफ्राय बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जादों दा बे हिसाबै बे दारायनो हाला जेरावबो बेखौ जों बुंबाय थानाय जादोंमोन खिन्थु बे दारायगोन होनबाय थायो आंखौ जेबो खालामनो हाया होननानै दुथां भाबै बुंबाय थायो रायजो राजाफ्रा हयथ' मोनसे कनफिउज जाबाय थादोंमोन दारायमारगोन नामा होननानै आरोखि आरो थाङै थुङै दारायमारबायबो मैया बे नमिनेसन पेपारखौ साबमिट खालामबाय दा बेयाव रायजोफ्रा आरोबाव मोनसे माने गोनो जाबावबाय दा दारायनो हाया होननाया मा जाखो माथो दारायबावबायसो माथो बेबायदि मोनसे बेनिखायनो मैया मोना आरोबाव आङो बिनि माने नमिनेसन पेपाराव मा मा साबमिट खालामदों बेखौ आं खबर मोननानै मैयानो बुंनाय जादोंमोन बिनि कास्ट सार्टिफिकेटआ माने राभा बर' कसारि नङा एबार दा बे हिसाबै बे जे राभा सार्टिफिकेट लानानै नमिनेसन पेपार होदों बेबो दानजागोन बेखौ आं मैयाबो बुंखानाय जादों मानोना सासे मानसिया डाबल परिचयजों खुनु कास्ट सार्टिफिकेट मोना नोंनि जाथिया जुदि राभाब्ला नों राभा जानानै आगोलावनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो नोङो बेजोंनो नोङो MP दारायनांगौमोन आरो नों जुदि बर' कसारिथारब्ला नोङो बर' कसारि हिसाबैनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो बेजोंनो नोङो MPखौ माने कन्टेस्ट खालामनांगौमोन दा नोङो गेजेराव नोङो 10 बोसोर नोङो बर' कसारि नाम लानानै MP जाबाय नोङो गावखौनो राभा नङाबो होनबाय गावखौनो सरनियाबो नङा होनबाय बर' कसारिसो होनबाय हाइकर्टआव नों अनेक जोंनि गोबाव केस सालायबाय जोङो बेजों 2014निफ्रायनो 10 बोसोर जों बिजों जुजिदों बेखौ माने जों बर' कसारि नङा होनदों बे गावहा बर' कसारि होनदों जों बेखौ सरनिया होनदों बे बुंदों जों सरनिया नङा बे बाथ्राखौ बे बुंदों दा खिन्थु फैयै दिनै गावनि बर' कसारि जायनाखि कास्ट सार्टिफिकेट बे दानजानायखाय दिनै मा जालायखो दानिया राभा होननानै बुंदों आरोखि दा राभायाबो ओरैबायदि बिनिया गावनियालायनो माने गाव स्कुलाव फरायनाय समाव गावहा राभा सार्टिफिकेट दंखायोमोन बे सार्टिफिकेटखौ गाव बै समाव मोनस्लाबाखै जेब्ला आलफानिफ्राय अभारग्राउन्डआव फैयो अभारग्राउन्डआव फैनाय समाव बियो राभा सार्टिफिकेटखौ मोनस्लाबाखै बेनिखायनो बे बर' कसारि नाम लानानै बे इलेक्सनाव कन्टेस्ट खालामदों दा नोङो मोनसे गावनि जाथिया जुदि नोङो राभा खालामोब्ला नों मानो बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लाबोब्रबखो बेखौ फ्रडखा नों थगायसुलाखा नोङो माने बदमाइसखा आरोखि महा बदमाइस आरो नों जुदि बर' कसारि मोनब्ला हा दिनै बोरै राभा ओमफ्राय ओंखारलायखो दा बेसो महा थगायसुला महा बदमाइस बे जिनिसा दिनै रोखा नुजाबाय आरो बे जे रिटार्निं अफिसारखौ जे माने मिसलिड खालामदों बे जे भुवा मोनसे एफिडेभिट होनानै थगायदों बेनि रोखा फोरमान जाबाय आरो बिनि टार्मआ दाबो जोबाखै MP टार्मआ दाबो जोबाखै बिनि टार्मआ 12 मेआवसो जोबहैगोन दा 12 मेआवसो जोबगोनब्ला दासिमबोथ' बे MP आनो दङ MPब्ला बे बर' कसारिनि सार्टिफिकेटजोंनो बे MP जानानै दासिमबो जुदिअ बे दानजादों खिन्थु नों MP जोबस्लाब मोना नोङो टार्मआ जोबस्लाब मोना नों बबेनिफ्राय जोनोम जानायखो राभा होननानै दा बेथ' बिराद गिदिर कुइसन बियो दा बिराद गिदिर अपराध बे बिराद गिदिर दायनिगिरि बियो दा गथे बे इसोरा बेखौ हयथ' साजा होनो थाखाय लामा नायगासिनो दं इसोरा बेखौ साजा होगोन
또 खस्थ' खालामबाय जों खस्थ' खालामबाय 10 बोसोर जुजिबाय खोब जोंखौ खस्थ' होबाय एबार खिन्थु बे साजा मोननांगौ जे एथ' थगायनानै जे दिनै आरोबाव रिटार्निं अफिसारखौबो जे मिसलिड खालामबावबाय दा बे जिनिसा दिनै प्रमान जाबाय बेखौ जोङो माने दायनिगिरि थगायसुला फ्रड मानसि बेखौ जों दिनै रोखा रोखा बुंनो हासै दा जिखि दा जों रायजोफोर खोब खुसिनि बाथ्रा बियो एमपि जानो हालिया फाइनाल जाबाय बिनि नमिनेसन पेपारा दिनै केन्सेल जाबाय 20 तारिख खालि गैलिया बे थेवबो माने एपिल खालामबावदों रिटार्निं अफिसारनाव मोनसे नियम दं आर'आवनो रिटार्निं अफिसारनो मोनसे इलेक्सननि जायनाखि मेनुवेल दा मेनुवेल बादिबा माखासे टाइम होयो जुदि बबेबा कन्ट्रभारसि दंबा बेखौ सिकिउरिटि खालामनो नायफिननो थाखाय एसे टाइम मोनो बेखिनि टाइम गाबोनथ' 11टायाव बिनि माबा खालामबावगोन खिन्थु वान्स माबाया जुदि रिटार्निं अफिसारा केन्सेल खालामोबा बे केन्सेल जाहैबाय जालिया आरोखि बेखौ जों दा हमनो हासै आरो बेखौ बुंनो हासै बिनि माने नमिनेसन पेपारा केन्सेल जाबाय बे जालिया हाजार नाजाथों बे जालिया दा जोंनि थाखाय जोबोद देरहानाय गिदिर बाथ्रा देरहानाय दा बाथ्रा फैदों नब सरनायाल' जोंनि गिदिर सथ्रु बे नङा दिनै गोबां सथ्रु जोंनि गेजेराव फैगासिनो दं गोबां सुथुरफ्रा दिनै बर'खौ बर'नि नाम लानानै कसारि नाम लानानै दिनै धंस' खालामनो नाख्रेबनो बुख्रेबनो जोंनि अधिकारखौ सेनानै लानो थाखाय दिनै ओरैबायदि होंगो फैगासिनो दङ दा दिनै नुगासिनो दङ एखेबारे एफा दिनै इलेक्सन जानाय लोगो लोगो फ्राव ओंखारबोदों एखेबारे जायफ्रा बर' कसारि नङा जायफ्रा कच नङा जायफ्रा मेस नङा बेफोरबायदि बाथ्रा दिनै बर' कसारिनि कचनि मेसनि माने सार्टिफिकेट लानानै कसारिनि सार्टिफिकेट लानानै दिनै फैदों दा नमिनेसन होदों दा बे नमिनेसन होनायनि गेजेराव फार्स्टआव जोंहा नैबे 4 नम्बराव दङ प्रितेश नारायण देब बे दङ ओमफ्राय ज्योतिष कुमार दास हरिशंकर सरनिया नबकुमार सरनियाथ' बे थांबाय गैलिया जिता देखा ओमफ्राय गुणधन दास बे दङ दा जों बिनि गेजेराव प्रितेश नारायणनि माबाखौ जोङो अलरेडि जोङो गुवाहाटि सरि क'क्राझारनि कर्टनिफ्राय जोङो 9 तारिखनि गेजेरजों एक्टिभेट जों होखाबाय रिटार्निं अफिसारनो दा रिटार्निं अफिसारा हयथ' बेहा माखासे लिमिटेड मोनसे माखासे पावार दं बे मास्टर बिनि गावनि दायित्व हिसाबै आर'नो जानाय इन्सट्राक्सन बे इलेक्सन कमिसनारनि बे कमिसनारनि इन्सट्राक्सन हिसाबै बेयो प्रिटेस्टनि सार्टिफिकेट नंगौ नङा बेखौ सोर इस्यु खालामनांगौ कनफार्मेसन लादो दा कनफार्मेसन लाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टआ होदों दा बे होदों होननाय लोगो लोगो बेखौ थेवबो जों चिरां डिस्ट्रिक्टआव बिनि नमिनेसनखौ केन्सेल खालामनाय बिनि कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जोङो दाखालिनिफ्राय जों थांनानै डिस्ट्रिक्टखौ लोगो हमदों जोङो रिकुवेस्ट खालामदों चिरां डिस्ट्रिक्टआ डिसिआ अलरेडि बेखौ स्क्रुटिनि कमिटियाव हरनाय जाबाय बिनि सार्टिफिकेटखौ भेरिफाइ खालामनानै बेखौ माने नायनो थाखाय आरो जोंहा बिसास दं बे नाजागोन मानोना बिनि जेसेबां डकुमेन्ट दङ स्कुल फरायनाय डकुमेन्टस बिनि बिफांनि सार्टिफिकेट डकुमेन्टस बिनि हानि माने जौगाबादि बेखौ ओमफ्राय बिनि जायगानि फिलिंस डाटा गासिबावबो मेच लिरनाय गैया गासिबो माबाजों नागिरनाय राजबंसिजों गावसोर दामजागोन जोंहा फिसाखौ नागिरनानै जोंखौ बिसार खालाम जेरै जोबजासिम जों मावगोन आरो बे कास्ट सार्टिफिकेट दामजासिम जों मावलांगोन नायोबा जों जिरायनाय गैया आरो बेजों लोगोसे बे ज्योतिष कुमार दास बे दङ ओमफ्राय हरिशंकर सरनिया ओमफ्राय जाबाय नैयाव बिनिता देखा गुणधन दास बेखौ होनदों बे दास देखा टाइटेला बे सरनियानि बे सरनियाफ्रा अलरेडि प्राइभेट नङा बिसोर सार्टिफिकेटआ अलरेडि इनभेलिड जाजोब्बाय सोलिया बेखौ जों हाइकर्टआव केस होनानै बे अर्डारखौ माने नैबे माबायाव होनाय अर्डारनि WBDCआ 8 जुन 2018 बे अर्डार होदोंमोन बे सरनियाफ्रा प्राइभेट नङा प्राइभेट जानानै बिसोरनो खौसे गोनांथि होनांगौ होननानै अर्डार दं दा बे अर्डारखौनो जों आरोबाव कर्टआव जों चेलेन्ज खालामदों कर्टआव चेलेन्ज खालामनानै लेखा जाहैबाय बे लेखा जों कर्टआव केस गैया बे केस जाहैबाय WPC/4840/2008 बे WPC/4840/2008 अर्डार जाहैबाय बे सरनियाफोर जे टेम्परारि कास्ट सार्टिफिकेट थिनदोंमोन
बिसोर ट्राइबेल नङा ट्राइबेल जाहोन होननानै जे माने माबाया WBTआ माबा होदोंमोन नैबे अर्डार होदोंमोन बेखौ जोङो केस होनायाव दा हाइकर्टआ अर्डार होदों जे बोरै नों मोनसे ट्राइबेल नङि जाथिखौ ट्राइबेल ग्रुपआव सोनानै बोरै सार्टिफिकेट होनो हायो WBTखौ जेब्लानोखि बिराद माने स्ट्रं भाबै माने रायो बिसोरखौ माने सकस नटिस होयो अब्ला WBTCआ लगे लगे उइद्र खालामदों जे जों बे जे नैबे अर्डार होदोंमोन सरनियाफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनांगौ होननाय कचार हिसाबै बेखौ उइद्र खालामनानै लादों बिसोरो WBTCआ ओमफ्राय लगे लगे WBTCनिफ्राय आरोबाव माने मोनसे अर्डारबो होफिनबावदों लगे लगेनो नैबे अर्डार जाहैबाय नैबे अर्डार बे अर्डारा जाहैबाय बेसेबां डिसि दं ओमफ्राय साब डिभिजन अफिसार दं बिसोरनो हरदों जे नैबे सरनियाफोरनो कचार रायजोनि सार्टिफिकेट होननाय अर्डार होदोंमोन बेखौ जों उइद्र खालामनानै लाबाय बे सोलिला दा बिसोरनि सार्टिफिकेट बेसेबां होदों बे सोलिला इनभेलिड जाबाय ओरैनो बुंखादों आरोखि दा गथिखे नैबे जायनाखि दास देखा नुदों बे नामनि जायनाखि मानसिफोर दा नमिनेसन जे पेपार साबमिट खालामबाय नैबे लकसभा समितिनि थाखाय दा बिसोर दास देखाफ्रा सरनिया जोब बिसोरो दस्रा नङा सरनिया जोब दा गथिखे सरनिया जाथि हिसाबै बिसोर सार्टिफिकेट इनभेलिड जानांगौ दाननांगौ दा खिन्थु जोङो मा होननानै प्रमान होनो दास देखासो सरनिया नों माबोरै प्रमान होनो बिनिथ' प्रमान नांगोन खुगाजों मोननांगौ जानाय नङा दा जों बेखायनो नैबे लेखाखौ जों दिनै जोंनि उकिल दहाय कर्टआव जेरै सिकिउरिटि कमिटियाव जायनाखि बाहागो लादोंमोन सासे जोंनि केन्डिडेट जानानै दा बेनो जों गासैबो बुजायनो ओंखारदोंमोन दा बेयाव रोखा होदों बेखौनो बे माने बिनिथा फिगुनि एफिडेभिट बे बिनिथा फिगुआ एफिडेभिट होदों 2580 केस होनाय जों केस होनाय 2014आव बे केसनि मावनो बिनिथा फिगुआ कर्टआव एफिडेभिट होदों आरो कर्टआव एफिडेभिट होनायाव बियो सरनियाफ्रा ट्राइबेल नङा होननानै बे बुंखादों सरनियाफ्रा ट्राइबेल नङा ट्राइबेल जायाखै बिसोर होनदों ओमफ्राय लोगोसे बियो गावनि एफिडेभिटआवनो सरनियाफोरनि टाइटेलखौ बियो माने लिरना होदों सरनियाफ्रा मा मा टाइटेल दं दा बेयाव लिरदों सरनियाफोरनि टाइटेला जाहैबाय नैबे दास दा सरनिया कचारिज एडप्टेड दा नन ट्राइबेल सारनेम लाइक दास देखा भराली ओमफ्राय बरा उजिर बे दास देखा बे सरनियाफोरनि टाइटेल बेखौ माने बिनिथा फिगुआनो कर्टआव WBTCनि सेक्रेटारि कर्टआव बेखौ एफिडेभिट होनानै लिरना होदों बे कर्टनि एफिडेभिटसो जाहैबाय बे कर्टनि एफिडेभिट दा गथिखे बे प्रमान जाबाय बे दास देखा जायनाखि लिरनाय बेयाव ओरैबायदि नमिनेसन जायनाखि होनाय दानि लकसभा बिसायख'थियाव जेनेबा नैबे बिनिथा दास बिनिथा देखा गणचन दास ओमफ्राय गौरी शंकर सरनिया बेथ' सरनियाखा ओमफ्राय ज्योतिष कुमार दास दा बे गासिबो सरनियाव गोलैयो ओंखायनो बिसोरनि सार्टिफिकेटआ गासिबो इनभेलिड सोलिया दा बेजों कन्टेस्ट खालामब्लाबो बिसोरो दा हयथ' बिसोरनि माबाखौ रिटार्निं अफिसारा बिसोरनि सार्टिफिकेटखौ नायनानैल' एक्सेप्ट खालामना लाबाय थेवब्लाबो बिसोर कन्टेस्ट खालामब्लाबो बिसोरनि सार्टिफिकेटआ कयदिननि उनावनो दानजागोन दा जों बेखौ इमिडियेटनो माबोरै खालामनांगौ जों बिनि प्रसेसखौ जों खालामगोन हयथ' जों हाइकर्टआव थांनांगौ आरो थांबावसै जिहेतु अर्डारानो दंखायो जोंहा हाइकर्टनि अर्डाराव जोङो माने होखादों बे सरनियाफोरनि कास्ट सार्टिफिकेट उइथ' खालामनानै लाबाय होननानै दंखायोब्ला जों कर्टआव थांफिनबावगोन कर्टआव थांब्ला अब्लानो बारा गोबाव नांनाय नङा बिसोरनि जायनाखि सार्टिफिकेट बे केन्सेल जागोन दा खमसे खम बिसोर इलेक्सनखौ गेलेब्ला गेलेथोंसै दाथ' उफाय गैला जाबाय रिटार्निं अफिसार बिसोरनि नमिनेसन पेपारखौ एक्सेप्ट खालामबाय ओंखायनो नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनावनो जोङो दा बिसोरनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहोगोन आरो बे केन्सेल जागोन निस्सय केन्सेल जागोन जोंहा बिसास दं आरोखि दा जोङो खुनुरुखुम नैबे इलेक्सनावल' जाहाथे बारग'थोंसै आरो बिसोरो एथ' गिदिर दिनै गावसोरो बे एफा गिदिर दायखौ लानानै बिसोर जे इलेक्सनाव खोब जर भाबै केम्पेइन खालामगोन बे नङा बिसोर दुर्बल जाखाजोब्बाय बिसोर फल्स सार्टिफिकेट फ्रड सार्टिफिकेटखौ लानानै बिसोरो एथ' गोरायै बिसोर आवगायहा बिसोरो बेफाफ्रा भट बिनो हायासै दा आरो रायजोफ्रा मिथिखाजोब्बाय नब' सरनिया बादि बिसोरनि सार्टिफिकेट दानजागौमोन बेखौ बयबो मिथिखाजोब्बाय ओंखायनो जाय बर' सेन्टिमेन्टनि मानसिफोर दङ बा गुबुन माने अनाथ ट्राइबेलफोर जायफ्रा बर'नि बिरोधि मानसिफोर दङ बिसोरो बुजिखाजोब्बाय बिसोर बे मानसिनो भट होनानै लाब जानाय नङा बिसोर दानजागोन बेखौ मिथिखाबाय दा ओंखायनो जोंबो दा नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनावनो जोङो बिनि सायाव मा लानांगौ बेखौ खालामगोन अदेबानि जोङो दासिमबो जोङो ओरैनो जिरायनाय नङा जों बिसोरनि डकुमेन्ट इमिडियेटलि जों बेखौ थाबनो आर्टिकेल खालामनानै दिहुननानै जोङो लाखाजोबनानै जोङो थाबनो खर' थांनाय बेबस्थाखौ जों लागोन दा जाय हक जोङो रायजोफोर जों गोबां खस्थ' जोङो मोनबाय रायजोफ्राबो गोबां खस्थ' मोनफाबाय बे रायजो राजाफ्रा गोबां जोंखौ सहाय होदों गोबां जोंखौ खबर लादों
बेफोर जोंनि थाखाय खोब थुलुंगानाय जों बावा रायजोफोरखौ जों नंगौ खस्थ'खौ जों लादों खिन्थु जों खस्थ' लानाया रायजो राजाफोरनि थुलुंगा होनायजों जों लादों रायजोफ्रा जोंनो मन'बल होदों फैसा थाखा हरदों बेजों रायजो राजाफोरनि बे थुलुंगा होनाय आशीर्बाद होनाय बे मदद होनाय जों बेखौ बावा आरो जों मावलांबाय थागोन रायजोफोर जों मावलांबाय थागोन जेसेबां दं जोङो माने गावनि गासिबो सुबिदा बादि भाबखौ जों गारजोबनानै जाथिखौ देरसिन साननानै जों मावलांगोन आरो जों राजनितिखौ जों खुनुदिन जों देरसिन सानना लाया राजनितिया जेबो नङा जाथिया देरसिन जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों मावलांगोन आरो जों बे सेन्टिमेन्टखौ लानानै जोङो 2009निफ्राय आङो BPF पार्टिखौ गारलायनानै जोंहा BPFनि माबा मोनसे सुबिदा दंब्ला जों बेखौ नेवसिनानै जों जाथि दानायनि खामानियाव मावदों आरो बे जाथि दानायनि खामानियाव आं फुरा बुंनो हायो जोङो माने जोंनि जायखौ जों माने मानिबोदों देरसिन सिनियर बिसोरखौ जोङो खुन जयपुरनिफ्राय खुन दिल्लीनिफ्राय जों फ्लाइट खरस लायै जों फ्लाइटजों लाबोदों फ्लाइटजों थांहोदों जोङो बिनि फेमिलिखौसो जों लांदों लाबोदों बे जिनिसा जोंनाव दङ जों बे स्पिरिटआ जों थानायखायनो जों बेखौ खालामदों आरो बेजों लोगोसे मुम्बाइनिफ्राय जोंहा बकुल बसुमतारी दंमोन एडभकेट हाइकर्टनि मुम्बाइनि दा जोबोद गियानि मानसि जोबोद मोजां मानसि दा बिथाङाबो जोंखौ गोबां सहाय होदों बे दौलतरनि केस जानाय समाव दा गथे बिथांखौ जों दिल्लीनिफ्राय मुम्बाइनिफ्राय जों लांलाय लाबोलाय खालामदों फ्लाइटजों इभेन कर्टआवबो जों बेखौ बिथांमोननि एडभकेट साहिब हमना लानो हमदों आरो बिनि उनाव जोंहा माने माबा जाना दंमोन हिराचरन नार्जारि कालसारनि बिथांखौ जों फ्लाइट कर्स लाबोनानै जोङो लांलाय लाबोलाय खालामदों नेपालाव सोमोन्दै जों ज' एखेबारे फ्लाइट टिकेट जों बानजोबनानै बेफोरबायदि सुरक्षा मन्थ्रिनि दायित्व जों माने नेपालसिम जोङो माने मेस कसिला रायजो नांगौ होननानै मेस जन आरो कसिला रायजो बेखौ जयैनो मोनसे रायजो खालामनांगौ होननानै जोङो दिल्ली माने डेलिगेसनसिम जों थांनाय जादों आरो जोंनि बे सिनियर मानसिफ्रानो जोंनि जायफ्रा मावफादों बे जनाति स्कुल खालामदों बिसोर दंफायो दा बिदि जों गासिबो जोङो माने जाथिनि अबदानजों जाथिनि आशीर्बाद जाथिनि हेल्प जों बेजों गासिबो खामानि मावजोबदों दा जोङो खुनु फासयाखै जों खुनुदिन जिरायाखै बानायफैयाखै मावनाय समाव जों थुलुंगा मोन्दों मन'बल मोन्दों बेखायनो जों जेरै आगोलाव जि स्पिरिट लानानै मावदों जोङो जोंनि दैदेनगिरि जोङो देरसिनफोरखौ लानानै जों जेरै फ्लाइट खरस होयै जों जेरै खामानि मावदों जों जेरै दिनैसिम बे फरेस्टसिम जों फैदों बेखायनो जों माने दिनै जों जाथि बुंहायो गोराय बुंहायो जे जोङो बिराद खस्थ'जों सोलिबोदों बिराद खस्थ'जों जों मावबोदों आरो जों दिनै मोनसे देरहानायाव जों फैबाय खस्थ' मावोब्ला खस्थ' खालामोब्ला फिथाइबो मोनो बेखायनो जों दिनै मोनसे फिथाइ मोनबाय बे जोंनि थाखाय रंजाथाव बाथ्रा रायजोफोर आरो जों मावलांगोन रायजोफोर जों खोथा हायो जोंनो जेबो नाङा जोङो राजनितिनि जोङो जेबो माने जोंनो सनमानबो नाङा राजनितियाव जोंनो जायगाबो होनो नाङा जाथिनि मावनायनि थाखाय जोङो जास्ट जोंनो सहाय आशीर्बादबो होनांगौ जोंनो थुलुंगा होनांगौ जों बेखौ लुबैयो रायजोफोर आं दिनैनि बे देरहासारनायनि दिनाव आं बयबो रायजो राजाफोरखौ आरोबाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय गोजोन्थों रायजो